सुख्लाय सेरफां बियाबाव थानाय जोहोलावफुरि पार्कआव बेखेवदों जुबिन गार्गनि मुसुखा। तामुलपुर जिल्ला गरेस्वर हालामनि बेन्दोंआव थानाय सुख्लाय जोहोलावफुरि पार्क सुख्लाय सेरफाङाव बेखेवदों आसामनि मुंदांखा देंखोगिरि फावखुंगुर जुबिन गार्गनि मुसुखा। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारी आरो जुबिन गार्गनि फान क्लाबनि जथाय नुजाथिनायाव बे मुसुखाखौ बेखेवनाय जायो। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ जोंनि गेजेराव अरायबो फोथांनानै लाखिनाय थांखि आरो रायजोफोरनि गोसोआव गोसोखांथि महरै फोथांनानै लाखिनाय थांखिजों तामुलपुर जिल्लानि जोहोलावफुरि पार्क सुख्लाय सेरफाङाव बेखेवदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा गणेश कसारीया बुंथियोदि सिगांनि समाव खोथा होनाय बायदियै आसामनि मुंदांखा जुबिन गार्गनि मुसुखाखौ बानायनाय जादों। जोंनि गेजेराव जाहाथे अरायबो अमर जानानै थायो। बिथाङा आसामनि दाब दाब जायगायावनो बेरायनो गोनां जानानै तामुलपुर हायार सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारदोंमोन आरो मोनसे समाव सुख्लाय सेरफाङावबो मेथाइ रोजाबनो थाखाय फैदोंमोन, जायनि थाखाय बिथांनि गोसोखांथि मुसुखाखौ जोहोलावफुरि पार्क सुख्लाय सेरफाङाव 19 फुट गोजौनि गायसंनाय जायो होननानै मिथिहोयो। बेजों लोगोसेनो मावफुं सोद्रोमा गणेश कसारीया जुबिन गार्गनि मेथाइखौ खोनासंनानै न'आव सम सम गाबबाय थायो, मोदै गबाय थायो होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो। जोङो 29 नं सुख्लाय सेरफां समस्थियाव थानाय जे सुख्लायाव थानाय जे जोहोलावफुरि पार्क, बे जोहोलावफुरि पार्कआव दिनै जोङो जोंनि बयनिबो अनजालु सिंगार, जायखौ आसामनि हार्टथ्रब होनना बुङो जुबिन गार्ग, बिथांनि मुसुखा दिनै जों बेयाव बेखेवबाय। आरो बे मुसुखाखौ गायसननो थाखाय जोङो थांनाय बिटिसि इलेक्सननि साननै सिगां बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिनि अखानायैनो 20 सेप्तेम्बर खालि आङो सुख्लाय पार्कआव जुबिन गार्गनि बे मुसुखाखौ गायसननाय जागोन होनना फोसावदोंमोन आरो बे खोथा हिसाबै दिनै जों गायसननो हादों। आरो जुबिन गार्गआ जोंनि आसामनिल' नङा, बिथाङा भारत हादरनि फिल्म जगत, आसामनि संगीतआव बिथाङा बिभिन्न बिहोमा बिथांनि दङ। दिनै बिथाङा 38,000 मेथाइ गावनो सुजुनाय, गावनो देंखो होनाय, गावनो मिउजिक कम्प'ज खालामनाय, गावनो फिल्म डाइरेक्टर हिसाबै, बिथाङा गावनो एक्टर हिसाबै बिथाङा नैबे कालचार बिथिङाव बिथाङा जोबोद खामानि मावलांदोंमोन। आरो बेखौनो जोङो मोनसे सुख्लायाव जाहाथे बिथांनि मुसुखाखौ बानायनानै जाहाथे जोंनि गेजेराव बिथांखौ फोथांना लाखिबाय थानो हायो, बिथाङा जाहाथे अमर जायो। बिथाङा 1972 मायथाइनि 18 नभेम्बर खालियाव तुरायाव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा आसामनि दाब दाब जायगायाव बेरायनो गोनां जादोंमोन। बिथांनि बिफाया जिहेथु साख्रिआवलामोन आरो बे ट्रेन्सफार जायै जायै जोंनि तामुलपुर जिल्लानि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव बिथाङा मेट्रिक पास खालामनो हादोंमोन आरो बिजनियावबो फरायदोंमोन बिभिन्न जायगायाव। आरो सुख्लायावबो बिथाङा 2006 मायथाइयाव बेवहाय मेथाइ खननो फैदोंमोन। दा हिसाबै सुख्लायजोंबो बिथाङा जड़ित दङ। बेनिखायनो बिथांखौ सानफ्रोमबो गोसोखांनो थाखाय बयनिबो गोरबोआव बिथांनि माबाया दंखायो, बिथांखौ मोजां मोननाय बे दाबो दङ। आरो बे मुसुखाखौ नुयोब्ला बे पार्कआव बेरायनो फैनाय मानसिफ्रा आरोबाव बिथांखौ आरो बांसिन गोसोखांबाय थागोन आरो बिथाङा जाहाथे सानफ्रोमबो अमर। जों बिथांखौ दिनै जोंनि गेजेराव देहाजों गैयाब्लाबो बिथांखौ जों सानफ्रोमबो आसामनि रायजोफ्रानो, भारतनि रायजोफ्रा बिथाङा दासिमबो दं होनना बुङो। इभेन सरकारा दिनै बिथांनि माबाखौ भटार लिस्टनिफ्राय दानाखै, मानो होनोबा बिथांनि केसआनो दासिमबो दिनै माबायाव नुजाफैयाखै आरो जेनेबा बिथांनि भार्डिक्टआ दासिमबो फैयाखै। बेनिखायनो बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बिथांखौ सानफ्रोमबो जोंनि गेजेरावनो दङ होननानै सानबाय थायो। बेबायदि दा आं सानफ्रोमबो गाबखोमाबाय थायो बिथांनि मेथाइ खोनासंनानै, बिथांनि खोथाफोर खोनासंनानै। थांना थानाय समाव रंजायोमोन, खिन्थु दा बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गैयैनि उनाव मेथाइ मालाबा भिडिअ बे मबाइलफ्राव स्क्रल खालामना नायो, बिथांनि फैयो खोथाफोरखौ नायो, गोसोखांनो बोरैबा मोनो, मोदै गबाय थायो। बेबायदि अबस्था। रायजोफोरनि सिगाङाव आं सानफ्रोमबो सानसेबो गाबफेराखै, खिन्थु हारसिं न' सिङाव आं गाबफ्लांबाय थायो आरो बिथांनि माबाखौ। बेबायदि मोदै गगारबाय थायो सानफ्रोमबो, बेबायदि अबस्था। सार, दिनै बिथांनि जि मुसुखाखौ बेसेबां गिदिर आरो गोलाव बानायदों? 12 फुट, बे 12 फुट खालामदों आरो भिटाजों लानानै टटेल बेहाय 19 फिट दं, बेडनिफ्राय 19 फिट दं। सार, बिथांनि जास्टिसनि थाखाय जों सानगोन बिथांनि जाहाथे जास्टिसखौ थाबैनो जाहाथे माबानानै मोनसे भार्डिक्टखौ होयोबा मोजां जायो।
रियेल भार्डिकआ फैयोब्ला जों गोजोननाय मोनगोन मा बुंगोन सार जोहोलावफुरि पार्कआव बिथांनि मुसुखाखौ गायसनबाय बेनि सायाव मा बुंगोन बेखौनो होनदों बिथांखौ गोसोखांनाय नङा दिनै जोहोलावफुरि होनना बुंबा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हरखाब नार्जारिनि स्टेचु दं ओरैजाय मोनसे पार्टआव जोङो जोंनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय बिथांमोननि मुसुखाखौ जों लाखिदों आरो मोनसे पार्टआव ओरैजाय धोरोम गुरु गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि बेवहाय स्टेचु दं आरो फारसेथिंजाय बाथौनि जि सिम्बल सिजौ बे दं आरो बेवहायनो जुबिन गार्गनि मोनसे स्पेस मोननायखाय जों जिहेथु पार्कआव मानसिफ्रा फैयो बे हिसाबै जोङो सोनाबथिं मोखां खालामनानै जिहेथु पार्कआव बेलासियाव बांसिन मानसि जायो बेहाय सोरबा फट' लायोब्ला जाहाथे मोखाङा स्पस्ट ओंखारो बेनिखायनो जों सोनाबजों नायनाय होदों आरो बेबायदि